Ama babu bihing kusa nok lukung bebak yakarai dopani bagai mungsasik samura tlaimana hnei nongni ongkhuri thangka himbui chaba khlainya hnei 2500 kilometer Agartala simi Delhi jora himbui chaba khlainya hnei ongkhuri thangka David Mura Singh. Hello friends, lamsanarna anjinala friends phaji singe singtini David Mura Singh ti singkisa shawi manle 5 जुलाई 2025 सालमारिव आगरतला राजाखर राजबारिनि सिमी दिल्लीव हिमुई सबा ख्लायना हनै सेंसामानि डेभिड मुरा सिंह जेफ्रो जोङो आफ्रो तिरपा हासनि गुमा लुक्रकनो राजबारिनि सिमी हिमुई लगिर लायखा जों अमो हाय लाइबुव नबनुगेखो खबुखनायखो अबनो पुला लाइबुव आं साविमान मासो आबन स्लाय सिगां हिमका अबाहे सबक ख्लायखा आं कुनु थायापाना नुगियाखौ जों अबा हायख्लाय जे हिमु सबक ख्लायमानि जों गोबां नुगिबानो इन्डियानि बिसिंगो जेफ्रो जों इन्डिया मार्जार एग्रीमेंट्स इयसगां जों नुगिबानो 1935 1935 सनो जेफ्रो इंडिया हागतर समनतयै जे इंग्रेज रक टैक्स गोबां ख्लायै जे इन्डियानि बरनो दे समसारे खायतामानि आजराबो 1935 बिसिव महात्मा गांधी साबरमती आश्रम सिमी सेंगै दांडी जरा 241 किलोमीटर बहिंका आबनि बगै इंग्रेज गवर्नमेंट याफारि मारिका जे सम क्राइसिस तरमानि सम आइगन हागिन एबलेरखे मारिका फियाबा जों तिनि नुगिमानो डेभिड मुरा सिंह बबो खरकसा फाइटर ngै सबक ख्लायनाय ngै नगनि अंखरि थांका हिम्बुइ सबक ख्लायनाय हनै फियाबा बिनि मौका किसा आलादा समनि बागै बुया रांनि बागै बुया इलेक्शननि बागै बुया अमखा दफानि बागै जों नुगिमानो अबो दफानि बागै ब दिप्रासरनो मोथांना हनै दिप्रासरनो मोथांथानि चुबाना हनै नंनो सिमी हिमुइ चबा ख्लायनानै अंखरि थांगा दिल्लीव थगियानै गाय 2500 किलोमीटर नांगौ जों आबुना कारिबो इन्डियानि हागतर मिसिनते गोबां बरनो अमहाके हिमुइ दंमास ख्लायखा जों नुगिबानो ति डेभिड मुरा सिंह हिमानि नाहारु अमनो दिप्रासरनो मोथांथानि चुबाना हनै जों नुगिमानो तिरप्रा हास्तेव 1961 to 1971 सिमी जे तिरप्रा हास्तेव फातार हासनि बांलादेशनि फाइना आमसु क्लाय फायखा आबो लेखा कोलपालिया इंडिया गवर्नमेंट फानो लेखावै कारिवै मालिया आबुन बगै अ हास्तेव तंनाय दिप्रासर बेलायखे दुख मानजाखा जत जागाव न बंनि पावर हमक्या जागाव जुमियो बरनो पॉलिटिकल बरनो रांकुशा बरनो आगुली हाय धर्मनगर हाय आबाय कतर दिरप्रानि नाचनाथौ जागारव बेबो जानो कैप्सन खिबेका फातार हासिल फाइतम फैने बांलादेशिरो आ तलक लाइतमन जों बाइचनान बागै 1975 रावनि सिमी दिरप्रा हास्तेव बदल स्नांलायमानि दिप्रासर फियकना हनै बदल ताबु स्नान तलायखौ फियाबा ताबु सुजरा फातार हासिल बरनो खरक सापानो जों हरिमायाखौ खरक सापानो जे सिनि जागा सेगजामानो जों फिरगै नारमायाखौ आबनि बागै तिनि डेभिड मुरा सिंह खा साजागै खा थनै दिल्ली जरा हिमुइ सबा ख्लायनानै फानथनै अंखरका 5 जुलाई 2025 सालमारिन सिमी आजराव तिरपा हासनि गोबांमा लुकुरंनो राजबारि फायै का फाक्या मुक्तिरि क्लायख्या बायके आसे सासुं हिमनाय हनै फियाबा आजराव आमसके तिप्रासाराव आगतलाव ब्रुं बरक फायै लगिरेखा आबहाके लगिरवै आगतलान सिमी तिरप्रानि पायथाक आरिजरा तिरप्रा हासनि जत लुकुरंनो लगिरेखा एमएलए मिनिस्टार परनो कारिबो तै तिरप्रा हास जत खागोनां र रांकुशा सुबाखा थांख्रि हिमति गोबां मानि सुबाखा बंनि बागै सुरिका मताय खुलुमका आगुलिन सिमी तिरप्रा पायथाक आरिजरा आमसे ख्लाय तिप्रासाराव डेभिड मुरा सिंह सुबाखा दफानि बागै मुंसासो ख्लाय मानथुन हनै जों लुगिमानखा जेफोरो आगुलिन सिमी तिरप्रानि पायथाक हा आरिजरा हिमपुरनो लुगिमानखा डेभिड मुरा सिंह याकुं याक गोसा सामानि दैनार सावै बाहान ब्लाब कांमानि आबो किसानिया हिमां याकुंनि बाहान कागै फायनानि आबो
साजानाय कगिया आबनो कारिबो बिनि लगियो थानाय उइला जिम पाइथाजर दंनाय आबरबो बेलेखिन दुखुमा जाबायखा जुता काइमानलिया जे याकुं यासि गजार गजार सांमानि बागै आमसो खायै हिमै दंखा तिरपानि पाइथा आरिजरा दिनै डेभिड मुरासिं तामनि बागै हिमै सभा खाया नाखा जों आबो बिनि कुब्रि खानाय माखा तिप्रासा एकर्ड मंगै तिप्रा मथा स्टेट गभर्नमेंट इंडिया गभर्नमेंट कासा त्रिपार्टिक चुक्ति खालायबानि फेबा आबो ताबसुक जरा इमप्लिमेंट खालायजायाखौ जे साइकेपानो आ एकर्ड न इमप्लिमेंट खालायजाना उथुन आबनो पुइला डेभिड मुरासिंनि सानमु दुइ नम्बर हिंगाय तिरप्रा हास्टेवो गोबां इलिगेल माइग्रेन्ट्स दङ आबनो डाक्टिखाय जानि जारे हाक्टर किपिल हनानि डाक्टिखाय जे इलिगेल माइग्रेन्ट्स दङ नरनानि थार्ड नम्बर हिंगाय ग्रेटा तिप्रालेन जे तिप्रा मथानि फासिंदे जे सानि फेमिनि जबा खालाय तमानि तिप्रा मथारक ग्रेटा तिप्रालेन नांगौ नै आ सानमुंनो बिन तिनटा आबन्टिनो आगुलिन सिमि दिल्ली जरा हिमै थानानै हनै फानथनै हिमै जबा खालाय तवन डेभिड मुरासिं महाराजा अच्छा आदमी है लेकिन इतना भी हम लोग तिप्रासा सब लोग इतना भी अच्छा आदमी नहीं है अगर हम लोग का अधिकार अगर हम लोग का भविष्य खतरे में है तो अगर हम लोग गांधी बन सकते हैं तो नेताजी सुभाष चंद्र बोस और भगत सिंह भी हम लोग बन सकते हैं नेताजी संते बनुगै माखा पेदाल यात्रा संगे सिगां डेभिड मुरासिं न हास्टेनि ग्रों थाय हा नाहारमानि मोतायनि हा नाहामानि साक्रांमा माताबारि आवाहाय ग्रों जागानि हा नाहारै आहानि आशीर्वाद मोतायनि आशीर्वाद बाय बो हिमना चेंमानि आगरतलानि सिमि हिमते ताबुसु जरातै वेस्ट बेंगल सौगैगा डेभिड मुरासिं दै बिनि टीम तिनिस बाय 30 दिननि गाहाय पेदाल यात्रा खालायजागै दङ फेबा वाहनजने कक अबसि 30 दिन हिमनानि अब किसानि कया हसा थोई तानि फुङै हिमनानि साबसाबाथगै तानि दुनि हिमनानि अब किसानि कया तिनिबो नगो बुमा बुफा बिग बुसाबा आराम खय तंगि मान खामो बताहि साबजनल चेयरमैन आ साबजनल चेयरमैन रांबाय बतिनि आराम खाय थोई रहोय तंगि मान खामो तिनि ताम बागै बिग बुसा बुमा बुफा para amsinyo tei tirpra hasano yakari himui thana nangka mo mang khamo aram khai tongnani nok kahamo fen tolabo phiaba bukhawo dofana hamjama tongani bagai tini yakung kasangbo bokhorok sabo lumbo hosa thui salsa himui abaga himte tinsuk joratei West Bengal haseo sawkya tei busujan nangno soimayako कथांला किफिनो गथैया किफिनो सौइमायाको दिल्ली जरा हिनानि हिंगाय 2500 किलोमीटर हिनानि आमसिगिया हिमुइ थानानि आबो बेलायखैनो काइतरन जुबामु मतारनि फान नांगौ बिन थानिबो आबनो कारिबो तिरप्रा हासनि गोबां मालुकरबो रां बुसिति सुबाय दङ नर अबाखेते सुबादि जि सार डेभिड मुरासिं